नोंनि पिसेन थे हा हे नि पिसेन थ थालानि तिसे थालिया पो थालनि थे गथ थालनि गदै सालानि ते तिसे थांगै हा गगो आइं थानाय थ नि गगो तंनाय हिंदि मा अबु बुको सानि बु मुको बु करै हिन्यान बाबु मुको नि बु लावर खारन थांसै थांदे थालाय गना गदै सालानि तिसे थालाय दिबा थाया बा Kuku telang yang, nono setelah nih, ang jaga sia, nono telang kai sini. Ang sia deh. Gunda Samarku